हाय लोगोफोर, गुड मर्निं। दिनै आं नोंसोरनो जोंनि एलपि स्कुलखौ देखायनो नागिरदों। जों बेयावनो फरायनानै थांदोंमोन सिगाङाव। जों क्लास 5आवबा बे बिफाङा गायथारमोन, दा नै बेसेबां गिदिर गिदिर जाबाय। दा नै बेयाव गोदान लुबावबाय अंगनाबादि, जोबोद मोजां जाबाय। जोंनि गामि बियो लोगोफोर। जोबोद मोजां। नै बेयावनो जोङो फुटबल गेलेयो। बेयाव गामिनि दखान, गामिनि मानसिफोरा माबाफोर नांबावगौब्ला बेयावनो मोनो। गुड मर्निं लोगोफोर, बेनो जोंनि गामि। मालाबा फैयोबा फैफ्राङोबा मिथिगोन आंनि गामि होननानै। नैबेनो जोंनि लाइब्रेरिया, दाबो जेबो डेभेलप जानो हायाखै। लोगोफोर, नोंसोरनो आं मालाबा बेरायजोबनानै देखायगोन गामियाव मा मा दङ। दिनै आं नोंसोरनो ओरैनो एसेल' देखायनोसै। बैथिं दैमा दङ, जों दुगैग्रा। बै गुफुर अन्थाइ नुहुरनायखै। जोंना गामियावनो गामिनि सुबिदानि थाखाय टावार मोनसे दङ, जिअ टावार। जोंना न'आ लामा सेरावनो, हरै बैथिं गुफुर नुहुरनायानो। सिनारिया मोजांथार बयबो। ओरै जाहैबाय, बेजों मोनसे गामिखै बारस'लाङो। बै साइडनि लामायानो जोंना न'आ, बियो बैजों थाङो लामाया।
बे जोंनि न' खाथिनि ओरै साहाखै साहा थाङोबा भुटान मोनहैसिगोन, हाजो मोनहैसिगोन। नै दा नोंसोरनो टावारखौ देखायनोसै। बारा गोबाव जायाखै टावार गायसंनाया। मालाबा गाखोनानै दिन्थिगोन आं बेयाव नोंसोरनो गोजौथार थांनानै। गारि ससे थांनानै फैनोसै आं। दा नैबेयावबो जोंनि आबौमोन बाजैमोन साहा दखान होयो आरो बेयाव फिसानो। मालाबाफोर बेरायफैयोबा लोंलांनो हागोन इयाव। नैबेजों गामि गेजेरजों हाबलांनाय बेलेग न'थिं। नैबेजोंबो गामि गेजेरजों हाबलांनाय लामा दङ। बेजों थाङोबा मोनसे फुजा मोनहैयो, फुजा जाग्रा देवल फुजा। नै हरैबो गामिनि मानसिफ्रा दुगैग्रा दैमा दङ ओरै लामा। सल' गोबोर आं देखायजोबला दिनै, गोबां देखायनांगौ दंमोन। आं ससेल' दिन्थिनानै होबाय जों गामिया माबायदि। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामहो, साबस्क्राइब खालामनानै हो। बिदिनो आंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोना सिगांग्रो नुग्रोनाय बायदिनो। कमेन्ट खालामनानै दाबाव नोंसोरो। कमेन्टआव लिरनानै हर माबायदि भिडिअ लाबोनांगौ। दा न'आव थांनोसै। दैमाखौ मालाबा मोनसे भिडिअआव देखायनोसै, जेरै
जोंना बेनो न'आ लेबु बिफां मोसौ 6था दङ। जोंना नै टावार सेरावनो जायो न'आ।